हाय बेलाइके हामबाय बेलाइके खाखामानि बिसिं पान नरबाय तिनि कक सानानि बागै नरसंकाबा मासासिनाय तिनि सिङाव जागाव प्राय यांग हामपानो 100-150 जना सिनि यूथ स्पेशली केबरिं याव हामपानो जों तिनाव जागाव मियाव जों नंनि सोशल मीडिया नि बिसिंति नमानि बिसिंति खनो जों न खाजेसिनि अनिर्महल मचिनि 1930 वा एस्टाब्लिश खालायजाबोने मो खाजेसिनि लाइबुमा अ लाइबुमा जागाव जे मेन गेटनो जों न खा जागाव पेट्रोल बाइके द सका ना के तामखौ सका साइमिया फियाबा जों जा नुफाकिया मो दगलाम जदि न पातला हंगाकै खामै पाइ थामै के मो फियाबा रजां माने बगे पूरा खामनिया ताबो नर नुगै माननाय पूरा कसम कसम ताबो हांगार खाजाक गाव जागा जे साइनबोर्ड टाइनबोर्ड दङ जत न जागाव खामै नस्त गै थामै के गाव माइखौ जों नुफायमानि बागै जों बेलाय खेन जागा जों खानांखा बा खा खामगसिनि तामनि बागै हंगाकै मो कैसे सुदु कैसा टूरिज्म प्लेस या मो कैसिनि कैसा राजा रक बासिनि जे ओहानि बुबाग्रा रक ओ जागाव तंलां माने कैसा राजबारी नि जों साइमानो मो कैसिनि लाइबुमा मो कैसिनि सेंटिमेंट बे करंजाक मो कैसिनि सिनेमु बे करंजाक मो हाय जागा रक न तिनि जे खलायनाय बा साबो खलाय तंखा अबो जों साइमिया फेबा अबो बेलायके बर सामु सित्रा खलायया मने बे जों सामु जे हामिया खलायनो बेलायके सेलंगो तिनि जों मो हायकनो मा सानामु जों जे तिनि मो हाय कैसा सिनि जे राजा रकनि बा सिनि बुबाग्रानि जे जागा रकनो जे तिनि अब खलायमनि हानां पिलां खलायमनि अमो जों आगिबो जों खलायजाकि दङ फेबा जों ताबुक जे तंमनि आबो सिम्पनो जों काहाम गुरुंखौ जों माना मुजु माने फेबा अबो सुदु बरक मकल नायरनि तंगलि हायसि तिनि जों साना थाङो गोबां मानसिनि सिनि अ हाव तो जों हानि बुसां दङ उति जों बोरै बुसाराम फ्राजागो सिनि चला बुसार बुथार जागो गोबां मा जों जास्टिस माया गोबां मा माइखौ जों सिनि जे मानथाय रक तिनि गोबां मा जों माने हानां पिलां खलायजि तो फेबा तिनि जों नखा जेता सिनि लाइबो मा तमन अमरो सुदासे तिनि या कारलिया बरक हायसि तिनि मा हायके बरक हरबे सकजायनो तिनि कमर नाय तिनि जों जदि साना थाङा के मो सुदु हरबे तिनि दगलामसिम सका बर नेक्स्ट दिन जे अबो तेबो 2000 बे तुबि सेबाया तिनि बर तेबो अन्न किछु खलाया अबो तामि ग्यारांटी दं मने बेगाव साबुदाय मो दाय के संपूर्ण जेता जे तमने टूरिज्म प्लेस न जे नाय तो नाय टूरिज्म डिपार्टमेंट कंसर्न डिपार्टमेंट जे एकबसिनि राज्यनि जे स्टेट नि गवर्नमेंट अबनो काहाम के नायने नांगो जे ओ जागाव तामो तामो खायने नां उमो खायसे ऐतिहासिक प्लेस सुदु ओ जागाव त्रिपुरानि बर सिमिया जों तिनो जागा फायनु फायखा बेलेक लाइसि मैसा केरला बर ओ जागा फायनाय तिनि ओ जागा न बर खनामन बिसिन दिखे बर अबनो टूर खायने बगे फायखा जों तिनि नुगो जागा हासाल हासाल बर ओ जागा सिनि जे बुबाग्रानि जे सनामजाक जे तिनि नायथातो कैसा तै कजारो कैसा को राजबारी उमनो नायन बगे तिनि ओ जागा फायो तिनि आबोनि बगे साना मुजु जों तिनि बो जागा तंग जों तिनि बो जागा जों दंगि दं वान सुबि नायसि दाइसि सिनि कुनु जागा फनो ताइ माने सिनि लाइबुमा होइते सिनि तंथाय जाते होइते जतनो जों तुरक तुरक तेबो जों सकमाजाकते समाजते सकमाजागि तंसिउ तिनि आबोनि बगे जों तिनि ओ जागा जों तिनि जों तिप्रा मथा खायुनि फायमिया वाइटिएफ जों युटिप्रा फेडरेशन जों और आदंगि फायमिया फेबो जों एज ए तिप्रा सांगि जों तिनि ओ जागा फायो तिनि सिनि लाइबुमा जदि कमाइ दं हागे आबो आनि सिमि तिप्रा मथा खायनाय सिमि कमाग्लाक जत समग्र तिप्रानि तिप्रा सरनि बागे तिप्रानि जरा बरक बरनि अबो कैसे सिनि लाइबुमा कमाइ दं हायसि सो आबोनि बागे आं तिनि कोइन मुसुंगो तिनि मो हायजरावो सुदु जों राजनीति वानसु यावै पुस पोजिशन वानसु यावै जेता सिनि कमाइ दंमनि अबनो सिम्पल जों रक्षा खालाय मानलाय जेता तंगि दंमनि अबनो सिम्पल जों रक्षा दा खालाय मानलाय आबोनि बागे आं तिनि सानानि मुसुंगो तिनि बेलायखे आं तिनि कोइन मुसुंगो हासिनि जत तुलुकरनो तिनि मो तिनि जेसिन निर्महल सकजामनि अबनो जों हायन जों माने कलाय सके जों अबनो पारि थाक रेगला हायसि तिनि अबनो बागे जों आगामी दिनो जों बृहत आंदोलन खालाय तिनि आपतो तो जों अबनो तालारि रेखा तानि बागे जों बेलाय लाचु हायसि सिनि जे राजानि जे हुकुम हुकुम तिनि सक जागै पन्द जागा तिनि टूरिस्ट रक तुइने फुनुबि दंप बेलाय खेलाचु हायसि तिनि आबोनि बागे जों साका अबनो आपतो तो कयेकदिन बन्द तंना निंथौ जे सुस्थ तंनो खायमेनि बिसिंतै साबो अबनि उक्लगो नांजाक साबो दुष्कृति बरना तारातारि अरेस्ट मा खायनाय फाइन आउट मा खायनाय तिनि बरना रमनि उक्लगो नांखाबो जे तामो तामो खायने नां तैसे टूरिज्म डिपार्टमेंट डिसिजन ना होइनाय तिनि अ जागानो जतनि बागे देसे खुलुगि रिथों तै आगामी दिनो अ जागाव सिक्योरिटी अरेंज खायने निंथौ सीसी कैमरा प्रॉपर तंना निंथौ जाते खायि तै मुंसाफोर जाते देरिया उनातिखे आबोनि बागे पूरा डिपार्टमेंट स्टेट गवर्नमेंट अबनो पूरा दायित्व माना हानाय आज दाबिनार जों अ जेसिनि ताला माने निर्महल जे राजबारी गोजामनो अबनो जों तालारि क्लांखा जों आबनो नायो सिनि स्टेट गवर्नमेंट तरफ থেকে जाते आगामी दिन अब फुल सेफ्टी नानि बागै आसे हामबाय गावो जों तिनि
কোনো जों अ जायगा पार्टी हिनि जितो जों फाइलाया बिशेष कले जों जे सिक्लारक मियाव आं जतन जों बरकनो नर बाइक सेमांगा जों बर बसाव मीडिया उनगि जों बेलाइके तंथंलि आबन बगे जों मनो नायै नाय जों तामो तामो खायानां आबनो खालायनि बगे तिनो जागा सिनि बिशेष कले सिनि यांग दङ सिनि वेस्ट नि भाइस प्रेसिडेंट दङ ताइ सिनि यांग साउथ नि वाइटिएफ नि जत दङ सिनि और तिनि जों यांग आपनो 150 200 जन जों फाइका तिनि जदि नमो जों जतखन बिजारमाय आसा किन्तु 150 जन 200 जन या थागला जों हाइसे जों नाहागा लाख कैसा जागाव तामो सिक्ला तामो बुरे जा कुथुमै जों सिनि लाइबो मानो जामते हानां पिना खायनो जों कुनु दिन फियगला जों आबो सिनि हासि